गुड मर्निं एभ्रिवान जोंहा दिनै माने बलबाम फुजा हैनो नागिरदों आरोना दैमाफुराव दिनै सेकेन्ड डे दाखालिबो जोङो थांखांबाय माने फुजा हैखांबाय आरोना लिंगआव माने दै लुफैनांगौ बिमा गंगायाव लायनानै ओमफ्राय दिनै दनिसकाखौबो लाफादों दनिसकायाबो ओंखारबाय नै दिनै मा माइदि नाहरलाय ओइ बा दाखालि गारलांखुमाजों जोंजों गारलांखुमा जादों दनिसकाया दिनैसो थांनो मोनसिगोन थ' गाखैदो गारियाव थ'दो न' ससमा हम न' ससमा न' बार हाबो गानला हा मन्दिराव फुजा सुखांबाय माने मन्दिराव हाबखांबाय आरोना माने दा होजोंहाय माबायाव शिब मन्दिराव थांनोसै जोङो फुजा हैनोसै न'आवबो जोंना मन्दिर दंखायो नालाय नै बेहाय होखांबाय बिबार सिबार दा थांसै हा नोंस्रा दनिसकाया दिनै बाइकआव गाखोनानै फुजायाव थांनो मोनसिगोनखाय जोबोद खुसि जादों आरोना दाखालि बावै बेखौ फार्स्ट टाइमाव जों लांफायाखैमोन दै लायनायाव एसे डिस्टार्ब जागोन होननानै माने दिनै लांफाबाय आरोना ड्रेसबो बायखानाय जादों नालाय दनिसकानो बलबामनि नामाव दा दिनै फुजा हैनोसै जोङो फेमिलि माने जमानो दनिसका आं दनिसका बिमा थांगासिनो दं दा डिमापुर मन्दिराव जोंनिया मन्दिरा माने ओरैजाय माजबाटनि आरो खोला थांथारनांगौ आरोना डिमापुर होननाय जायगायाव माखासे मानसिफ्रा आंनाव गोबां कमेन्ट खालामदों आरोना इन्सटाग्रामाव आङो रिल्स भिडिअ मोनसे होदोंमोन नालाय जोंनि शिब आर्य ऋषि सनातन धोरोमनि बे फुजिनायखौ लानानै बलबामनि नामै आङो भिडिअ मोनसे होदोंमोन दा बेखौ माखासे मानसिफ्रा बुंदों आंखौ कमेन्टआव माने बर'नि बाथौ धोरोमखौ गारनानै माने बेफोरबायदि फुजिदों मादों होननानै आरोना दा गोसोसो नोंथांमोना जेखौ फुजिनो गोसो जोंनि इण्डियाआव जायहा जि धर्मखौनो लाया मानो जायहा जिखौ फोथायनाय दङ बाथौआनो होन ब्रह्मआनो होन ख्रिस्टियानानो होन मुस्लिमानो होन सिखआनो आरो जाय मानसिया इसोरखौ सैथो गावनि थार गोसोजों फोथायो बे मानसिया रावनिबो धोरोमखौ मुगैयाबो बखियाबो आरोना बेफोरबायदि आरोना जोंनि इण्डियाआव सोरबा जुदि धोरोमनि एगेन्स्ट बुंब्ला बियो माने आयेननि बेरेखा जायो आरोना आयेनजों माने खाजानो गोनां बा आयेननि बेरेखा बायदि जिनाखि साजा मोननांगौ बेफोरबायदि मोननो गोनां जायो बेनिखायनो जोंनि इण्डियाआव जिखि धोरोम लाया मानो गावजों गाव धोरोमजों धोरोम मुगैलायनो मोना आरो बखिलायनो मोना आरोना लोगोफोर दा माखासे मानसिफोर दङ धोरोमनि माखासे बखिग्रा मानसिफोर थायो सोब धोरोमावनो थाखायो बेफोरबायदि खिन्थु बेफोरबायदि मोना आरोना दा नै दिनै जोङो फुजा हैनो थांगासिनो दं गोबां मानसिफ्रानो हारसाफोरल' नङा बेयाव बर'फ्राबो फुजियो हारसाफ्राबो फुजियो बलबाम फुजाखौ जोंनि आसामावल' फुजिया आरो जोंनि माखासे बर'फ्रा मिथिया जानो हागौ बेखौ माने आसामनि बाहेरायावबो बांसिन फुजिनाय जायो आरोना जिनाखि जोंहा भलेनाथ जिनाखि शिब जोंहा केदारनाथआव मन्दिर दङ बे मन्दिराव नोंथांमोना जायफोर थाङोब्ला नोंथांमोना नुदों जानांगौ बेहायबो माने फुजियो आरोना जिनाखि जोंहा नगावआवबो महामृत्युन्जय दङ शिबनि लिंग बेहायबो माने बिराद मानसि जायो आरोना होंगो दोंगो जों दा माजबाद मोनफैबाय माने माजबादाव जोङो मन्दिराव हैनो थाखाय माने थालिर लानोसै आरोना बेहाय जाबसे नै बिथिं नै आन्टि मोनाबो बलबाम फुजा होदों आन्टि बलबाम कहाँ जा रहे नाहरबाड़ी में जाएगा अच्छा अच्छा महामंडी गया था क्या उधर वो दर्शन किया भोलेनाथ को ठीक है हाँ हम लोग उधर जाएगा अभी धनश्री में हम लोग का मंदिर है वहाँ पर हाँ धनश्री घाट उधर है ना हाँ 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 नदी का सामने उधर जाएंगे हम लोग थालिर दानसै दायो थालिर हरदो लामा ससेयाव अखा लोगो मोनबोबाय जोङो ओमफ्राय मन्दिराव मोनफैयो आरोना दायो भक्तफ्रा मोनफैथ'वाखै मानसिया नै धनिसकाया बिबैजों बाम जादों धनिसका सोर आबै फैनो मोनासैना दाखालि दिनैसो लाबोबाय बेखौ फैनो मोनाखैमोन र' मोनदों ना माथो मोनबाय 엄사한테 엄사 어?
सानसे सारनाय जायो। जै होबाय दायो मन्दिराव फुजा खांबाय आरोना बिबार होग्रोनानै माने दैखौ लायसिगोन माबायाव गणेश मन्दिराव गणेशआवल'सो होदों बिबारखौ। Mama, it's not the. Musta. Cầm này. Bol bum nè, Musta. Bol bum. Bol bum. Bol bum. Bol bum. Bol bum. Em đâu không? Bol bum. Bol bum. Bole bum. भोले बम। हर हर महादेव की जय। हर हर महादेव की जय। जय जय जय। दै लांनो फैनाय जायगायाव मोनफैबाय दा। दैया फिसासो माथो दिनै। दाखालि दैया गिदिरथारमोन। नैबेफोर दाखालिसो दै गोजामोन। दाखालि नैबे बानायदोंमोन आरो दै लांग्रा जायगायाव मोनफैबाय जों दा दैमायाव लिंग बानायसिगोन नैबेहाय लिंग बानायनानै फुजा होगोन फुजा होनानै दैखौ खावना लांसिगोन दा फुजा होग्रोसिगोन नैबेहाय लिंगआव हे परम ब्रह्म परमेश्वर Om Guru Nama Para Guru Nama Parapa Guru Nama Parameshti Guru Nama Pito Devatai Guru Nama Om Akhanda Mandala Lakara Vepta Jenu Sharashara Tatpada Sita Tasma Siri Gurui Nama Om Agyali Timi Rundi Shuklu Vinita Tasma Om Bogdani Janani Bolbon Titi Puja Pawan Akai Bimaku Sidro Jo Asum Hainani Mucia Deima Serau Dei Langu Akai Jenu Dasiu Aka Ara Janani Jeni
Toniska basa kardeşi. Toniska. दैमानिफ्राय दैखौ दायो लानानै फैखांबाय लांगासिनो दङ ओमफ्राय दा शिबनि लिंग दं नालाय बेहाय लुहैसिगोन आरोना नैथियानो रुजुननानै लांदों हाम्फियाबो रुजुनदों तनिष्काखौ बानानै लाबोदों हाम्फिया बल बम बल बम बल बम बल बम बल बम बल बम कैलाशपति जी की शिव पार्वती की शिव पार्वती की बोल बम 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 बोल दायो लिंगआव दै होखांबाय दै लुखांबाय नै दायो प्रसाद जादों प्रसाद तनिष्काया दै लुवाखैलै इयो तनिष्का नावलाय ओइ गोथाव गोथाव टेस्टि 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 प्रसाद जादों दायो बयबो